मोनसे समाव बड'लेण्डआव दुखुनि देंखो जों खोनानो मोनोमोन। गावबा गावनि गेजेराव बुथारलायनाय, थैनि बाना, जोंनि माखासे बिमाफ्रा दुखु मोननाय, बिनानावफ्रा दुखु मोननाय, गोबां मोनसे थासारि जोंनि खर'साजों बारलांबाय आरो दिनै लासै लासै जोंनि गेजेराव गोजोना फैबाय। दा बेखौनो लानानै बड'फानि जि सिमां, बर'नि गेदेमा दैदेनगिरिफोरनि जि सिमां, बर'खौ गेरेमसा माहारि दानांगौ, दा बै थांखिजों दिनै क'क्राझाराव भारतनि आरो मुलुगनि गुबुन गुबुन ओनसोलनि माखासे रावारि माहारिफोरखौ लानानै 100 रावनि मोनसे खन्थाइ मोनसे थुनलाइयारि फेस्टिभेल बेवहाय खुंनाय जादों। नाथाय जोंनियाव 100निख्रुइ बांसिन गुबुन गुबुन रावनि खन्थाइगिरिफ्रा जगाजग खालामबाय। दा बिथांमोना फैगासिनो दङ, माखासेया सफैबाय। बे थुनलाइ फोरबोनि गेजेरजों जि पोएट्री फर लाभ एन्ड पिस होननानै बुंदों, जे बेवहाय गोजोन आरो अनलायनायनि थाखाय जि मोनसे खन्थाइनि जि बाथ्रा बुंनाय जादों, बेयो सारा दुनियायाव, सारा मुलुगाव जोंनि बड'लेण्डआव जे सान्थि फैबाय, गोजोन फैबाय, बड'लेण्डआ जे जौगानाय फारसे दावगालांनो हासिगौ, बिनि मेसेजखौ बाहेरायाव लानानै थांगोन। आरो बाहेरनिफ्राय फैनाय जायफोर खन्थाइगिरिफोर, लिरगिरिफोर, बिथांमोनाबो क'क्राझाराव फैनानै बर'फोरनि बागै बिथांमोना मिथिनो हागोन, बुजिनो हागोन आरो बर' माहारिखौ मुलुगनि दरबाराव जौगाहोनांगौनि थाखाय माखासे मेसेजफोरखौ जोङो बिथांमोननिफ्राय लानो हागोन। दा नंखायनो सानथामनि हाबाफारियाव बयखौबो लैहोर लैहोर बाहागो लाफैनानै बे मोनसे गिदिरथार हाबाफारिखौ जाफुंसार होनो थाखाय आं बयखौबो खावलायबाय। बेजों लोगोसे बाक्सानि सासे जोंहा पेरामिलिटारि फर्सनि सासे आसाम राइफलनि सिपाहिया मैयायो मणिपुराव जिउ गारनांदों। बिथाङा उदखारिफोरनि मोनसे एटाकनि थाखाय जिउ गारनो गोनां जादों। दा बिथांजों लोगोसे जायफोर थैनो गोनां जादों, बयनिबो सोरगोआरि जिउनि थाखाय आङो गोसो गोरबोजों आर'ज गाबो। बिथांमोना जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थानो हायो आरो बेजों लोगोसे बेबायदि जाथायनिफ्राय उदखारिफ्रा गोजानाव थानांगौ, आं बेखौ खावलायदों। बेजों लोगोसे भारतनि प्राइम मिनिस्टार आरो हम मिनिस्टार बिथांमोनखौ आं खावलायदों जे बेबायदि गाज्रि खामानि मावग्रा माखासे उदखारिफोरखौ गोख्रों आखाइजों दमन खालामनांगोन।